आं तो मिया तो कोनो इनफरमेशन माया আর যখন আং অফিসও ফাইকাও জায়গাও 11টা সময় আং অফিস সবাইকা কিসে লেরখা তাंनि हाबा जों तो অফিস फाइना जांगा सब समय ब्लग कवर खालायफैयो एंके ब्लगा हाबै फाइका आंगा आं फाइमेन पर हांके और बर कुथुमना नु फाइका बर कुथुमना नु फाइका आंका आं सोंका आते ताम बेपार दिना अफिसो हने एंके बर आनो साका आपुर बर आनो सावो तिनियो जागो बर फाइ तिनि पंचायत ताबो डेपुटेशन फाइना कोनि साव आंका आंगाफोरखौ साका डेपुटेशन जेहेतु ना हांगा आंखौ किस्ता खालायनांगौ बा इनफरमेशन आनो मोना नांगौ दा एका सानो बोना नांगौ कायसा कपि ना नांगौ माने बंनो आं सोंमानि सागाता हांगा ताम बगै डेपुटेशन खाना हाने जेहेतु जेकुनो बर जेहेतु डेपुटेशन सरना हांगा आं बाद्द डेपुटेशन आनो रिमानो ताबे आनो इनफर्म खालायो इनफर्म खायखांगा जोंनो कपि चिठी आगरे रुवा रखांगा जोंगाफोरके डेट बर बायना आगो बायना जों मासलामो ओमते हेदिनो कायसा डेपुटेशन रिमानो हनेका हा हंका आपुर हंका आं तो टंगचलि थांका जेहेतु पंचायत जों थाके बर कुंमाना साबि गुनाय पुलिस को बुंनो फाइया हंका आपुरका आं थांका सा आरो डेपुटेशन को एसडीपीओ सासनो फाइया पुलिस को फाइया हंका बर बाय आं जुक्ति परामर्श नाखा हंका सार आनरो जेहेतु माइकिं जहंके सिचुएशन टेकनो हानिया आंबो सेफटि नांगौ आं काम खालायमान नि संका हंका आंबो अथरिटी दंगो ताबो आनि अथरिटी भिडिअ सानो आं फुन खालाया भिडिअ सानो आं जे बर फाइ जेनु फाइ जे खानामन आबनन साका सार आनि पंचायत कायसा माहाय सिचुएशन दंखा बरक मा गेदारिं जाक आर फाइ खनाका गेदारिं खानामबो सार साइमाका आं जे दिनै बीजेपी बरक फाइ सार आनि र कायसा डेपुटेशन नाखो नै आं और फाइ खनाबायका एक्चुअली हंका आं अबां नां खामान परहांके सानो फुन खालायमान पर हाय आं एसडीपी सार थांग मालायके एसडीपी सानो साका सार आं काम खालायनाय निसिंगांके बनानो कायसा सिचुएशन कायसा आं गरखा सल्युशन रखा नों पंचायत ऑफिस खालाय थांखिदि जेहेतु नोंखौनि इनफर्म समाया हांकाबा हंका आं आफोरके पंचायत ऑफिस बद्द खालाय थांगा आसुन आं ताइ कुनो अजागा आं साइजमायो बास डेपुटेशन ताहि रफाय आं साइजमाया मिया घटना ऑफिस तामना दं तामि आबो बां साइमिया तामा आन डिउटी खा आं ऑफिस फाइ और सामु खालाय आं हाय सामु फाइ मांका नग थानाय ना डिउटी किन्तु और फाइ आबो खानाबाय काने बंनि खुक्तिबो खानाया आं केमनि खुक्ति खानाबाया जास्ट और फायै और जे गेदारिं मामाने आबर न खाना सोंगा हांखनो आं साइमांका जे मामा हाय हने गा आबो तो आंबो साइमालिया ताम बागै बा डेपुटेशन खा कुबै दा डेपुटेशन नायखा जेंना देरना नायखा आबो बां साइमिया गांके जेहेतु आं सुदत और थांमान करंखो बरक डेपुटेशन ना नाय हनि बिथांया आगो थांया जखन और बरक कबं मानु खा गांके आनिबो ऑफिस चिनबा सब समय ब्लॉग से काजबा ब्लॉगबो काज दंबा आं तो जेहेतु आ गेदारिं और दल कुथुम जाबाय तो आनि कुनो काम काज करै आनि ऑफिस आं थाइका आनि ऑफिस कुथुम थांना हांका आं बननो नंगौखा आनि तालारना आं बननो नय आनि ऑफिस तालारखा आनि ऑफिस तालार मावफ्रांका आं थांफायका हंका आं उनक्लबो सांतामा आबां कुनो सायुमाया तिब सोंलियाखा आसुना आनि ताइको नंगौ आंखौ तो वेस्ट ताकाजला डिसिनि इनचार्ज निरुद्ध बर्मा बेले हामबाय जोंनि मेडिया रखनो एक्चुअली नरक जतन साइमान खाना मेडिया रखबो नुखना मिया ताकारजला ओ हायरे कपरा हायके मुरा बारी और कायसा इंसिडेंट नङि थांका जे इंसिडेंट मिया आनो एसडीपीओ एसपी खरनो फोन खायहरका मिया दि बरनो हायपनो दि बर आं मिया प्रोग्राम तमाने बगै अटेंड खायमालिया एक्चुअली ब्रक साहरका आनो आफरो बहायनो और कायसा विसिओ डेपुटेशन तंग हनै साहर ओंका ओला आं कन्टेक्ट खायनायका बिसिनि इनचार्ज रक बाय ओंकाय बरक साव सारसिना कुनो आमति इनफरमेशन करै अ ताकार वेस्ट ताकारजला बिसिनि अ जे इनचार्ज बाय ओंका तिनिबो हायपन आं कन्फर्मेशन नि बगै हायनो हायतेसे बिसिनि डाइरेक्ट इनचार्ज कक सालायका चिनि निरुद दे बर्मा फाइमानिया गलो सोंपायका किन्तु आमति कुनो इनफरमेशन करै अमनो तैनो जे मिया हाय दिबनि प्राय एकटा समय रगो और आयरा कप्रानि जेव चमनिबो किछु साना थांका ओंखाय तामनि सानाय ताबुक दुइटा पलिटिकल पार्टी क्लास संखा आमति खेनो जों नुखा नि मेडिया रगो बहायनो गां तिनि फाइबो नायफैका माने घटना ताम एरियान बरबे कक सापायका किन्तु एरियान बरबे कक सापायनो या गलो सम्पूर्ण उल्टा जे और कायसा पार्टी दङ जे पार्टी एलायन्स पार्टी नरक जतन साइमानो तिप्रा मथा बाय जे बीजेपी ताबो एलायन्स पार्टी ओ जागाव जों आं मियाबो साका जेटा और कुनो बीसीओ डेपुटेशन नि कुनो मीनिंग कलाया जदिও कुनो बरक कुनो बा प्रॉब्लेम दंखांकै बीसीचिनि विलेज वीएससी चेयरमैन दङ वीडियो दङ और नो आसले साइमानो जों कुनो जे कुनो एकटा बा करापसन नंखा बा सामुंनि डेभलपमेंट ओंया गांकै
अरनो सालायमानि किन्तु आमति कुनो रेजाल्ट पजिटिभ जों मानदिया जेहेतु मिया आं मन्त्रि बे कक्साका मन्त्रि बरंमना विकास देब्रह्म बे अमति मिया नang साइपेख्या किन्तु बरक आमनो खोनायावै मिया अर हायनाहाय प्राय डेटा दिगिवो बरक तासे डेपुटेसन नानि फायख्या आं अनेक टाइम जों खबर नाय दं आफोरबो हायनो अरनि एडमिनिस्ट्रेसन बे कक सालायजाक बिडिओ बे कक सालायजाक एसडीएम बे कक सालायजाक बाट बनो अनेक बा रिक्वेस्ट खायख्यान सामा यागुलो फानो बरक आमनो खोनायावै बरक बुदै फायखेना इनके फायमान यागुलो किसु चिनि ओ आमसेनि बर बे किसा आकराव खना खादा दिं आंके इट पाथर खिदारखा गम हायरके जों आं फायमान यागुलो खोना पायख्या गे यागुलो दुनो पखिनो किसा संगर संखानि किसा खानाव ओंखाय एक्चुअली अर मिया नुखा आंते खोना पायख्या अर फाय जेता हायदा कपरान जे चिनि ताखु खरसा बुरा जे बुजाखा याखं बायखरानि जेता नक नुखना आंबो नुखा यूट्यूब बे फाय खोना पायख्या एक्चुअली बिनि यागनो कायसा आरो ताम हनाय बनो सापर्ट तैजाक ओंखाय बबा आरो तामनि बुजाखा सानो तो सायमान ब आरो आ जे ताम हनाय बनो डेपुटेसन फायफोरो आफोरो बरक बतम गौर बरक तामजों ले खारलायखा पाथर भाजिं खारा नांखा गमतिरो गथनाखौ मांखा गामन यागोलो ब जेर हाइन तंनि बुजागोनि सामार माने जे जोंआफोर खानामा हाय आम हाय ओंयाखै खाना पायखा ग्राउन्ड ओंखाय आबो जाय होक जों जदिबो अमतिं दंखाय तो एरियाव तो जों मुसुंगिया कोनो कारण डेभलपमेन्ट आटकेथुं कोनो कारणे अर पीस माने तामने बनो वायलेंस थुं गमरो जोंआबो नाया हायसे कारण तिप्रा मथा जेफोर 2021 चिनि बुबाग्रा जेफोर एडिसि गभर्नमेन्ट पावर फायमान यागुलो जों सब समय पिच नायो एरिया सान्ते तंथुं नायो चिनि 12 टाकारजला आगे जें मानिखा आगे गोबां मा वायलेंस जों गोबां मा पार्टी बाय पार्टी एलायंस दंफोनो बुलाय लेखा बीएससी चेयरमैन बीएससी गवा ब्लॉक मा हाबि आमते गम जों नुखा गथन नुगि फाय जों मुसुंगिया जेटा मा चिनो एरिया मा थांग थुं गजारा आमति वायलेंस खाय दंनाय रक जारा वायलेंस खाय दंनाय आं मनो साना मुसुंगो जों अम हायरकनो तर जायगायावै चिनि पिच ताइ डेभलपमेन्ट बालाय दरकार हनै तिनि जों अ जागाव दङ एबं आं मुसुंगो सानानि जारा आमति खाय दंनाय रक बरकबो जदिও কোনো बिसिओ কোনো प्रॉब्लेम दंखांखाय একটা टेबल फाय जों चिनि भिडिओ दङ बीएससी चेयरमैन दङ आ लेभेल थें कक सालायमान अब जों जतनो सायमान दरकार गावबो एक्चुअली गतन ताकिसा आरो फाय खाना पायखा मा सानायखा और एक्चुअली खानामान कारण का ताकायसा अ वेस्ट ताकारजला बिसि जे और पंचायत दखल खायनानि हनै बीजेपी रक आगेनिसिम प्लान खायजाक एबं बबो खाना पायखा जे बरक चेयरमैन मेम्बार सिलेक्ट खाय फायलायजाक आमनि बागैनो मिया और फाय जबरदस्त केफानि सेगिनानाय हनैनो ब्रानि जे एकटा मेसेज फंनैसिम दै तंमोन आबो आंर फाय खाना पायखा गबरक तो कोनो सेगिना जानाय बुकरि और कोनो खायजाना बुकरि जे बेनिफिशियारि सिलेक्ट मानि ब्लक होयतेंगो कारण बीएससी चेयरमैन साबा बीजेपी ताबो खाय दं तिब्रा मथाबा एलायंस जोंबो आरो खाय दं और माने आमहाय कोनो माने तामन साने बनो असंतोषन कोनो कारण करि अ बिसिओ फाय बिसि ताम खायबा जास्ट इमप्लिमेंटेशन खायनाय बर आसुसि गर जारा नेतृत्वरि दंनाय रक बरक सिना नांगौ गाम हाय कोनो नुगियासों गावनि बागै आं कयनाय जा नाय दंनाय रक जदिও जों अमनो तै हाई लेवल मीटिंग जों कक सालायनाय जारा बीजेपी नेतृत्व दंनाय कक सालायनाय ओंखाय इन फ्यूचाराव जेहेतु अमहाय तांथुं आं मुसुंगो एरिया शान्ति दंना नंथुं आरो जदि अमहाय दंखाखै जदि केउ सापलतयै दातयै दंखांखे अमनि एगेन्स्ट जों लिगेल एक्शन नानानि बागै आं पुलिसनो सालायखा तिनि अर जों एसपी दङ इनके एसडीपीओ दङ बरबो कक सालायखा गाहामखौनो एरियाव पीस एन्ड हार्मनी दंनानि बागै जों आपिल खायो एबं जेसे केपनो अ कालप्रिट न बाखि राखि मारन नाय अब जों सालायखा हायसे गाहामबाय जथन